खुलुमबाय लोगोफोर आंनि नोजोरबाय इउटिउब चेनेलाव नायगिरि नोंथांमोन आं दायो जिया बरलि दैनि दैमायाव दंफैयो आं दा कुवारियाव दंफैयो नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदान दं नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम थ' लोगोफोर आं दायो देखायनोसै जायगाफोरखौ बोरै बे जिया बरलिनि दैमानि कुवारिया लोगोफोर नै बेफोरनो बाला हाजो आरोना बेयो नै जिथिया समायना हाजोआ जेथिंबो बिथिंबो कुवारि दं ओरैजाय बे दैमानि नामा जाबाय जिया बरलि दै थ' जों बाला लांफैदोंमोन बे जायगायाव जिसिबियाबो जाथारा फुरा फुरनाथार बोलो गैया दां दैयाबो गोजों समायना जिसिबि ड्राइभारखौ सोंनो बे बिथाङा अबे गामिनि आदायाल' बिनि माने बुंलायाव आं ब्लग बनायदों हालफुं मा गामि 6 माइल बेर गामि 6 माइल बेर गामिनि बिथाङा नैबे जिसिबि ड्राइभार नोंथांमोना सिनायगोन जानो हागौ नैबे दा अबाव दंफैयो खामानि मावफैदों बेयाव नाग मन्दिर दैमानि नामा मा दैमानि नामखौ मिथिया दैमानि नामा जिया बरलि बियो जिया बरलि औ नामखौ मिथिया लोंदों औ नामखौ मोनथियामोन नै बिथाङा आं दा खोन्थाना होबाय थ' लोगोफोर आंनि सोंनाया बेसेबांसै दा नै थिखोखांबाय ओरैजाय बेखौ मिलायगासिनो दङ बेल सादों गासिबो 12 माइलनि गोजा ना आदामोन नंगौ स' लोगोफोर आंना भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों जै बर' हारिनि